आसला हाबै जोंनियानो आयौ मा बारजुमद' दैयाव बारजुमद' आयौ मा जामग्राफ्रा नै Trabalho nih guys, mau bekang sawer na. Kemana ini semua? Hey guys, Gari bel hejar mana na? बहुत tampar bel hejar tampar. Noi guys, tar bir funa tampara bel hejar. ना सारग्राफ्रा नै मोखां सुयै सिगां पुरा माने जेखाय खबाइ लाना फैखाबाय नै मोखां बस्ता गोदान दखानाव जमा दं आरो दायो दिकापुलिनि दखानाव ना हमनो फैदों दा ना हमनो नै सेंग्राफ्राबो आदर्शनि सेंग्राफ्रा सोरबाफोर सिख्लाफ्रा फसायोबा खिथाहरबानो जाबाय कमेन्टआव सिंगल गोजासो गासिबो हिनजाव मोननो रोङि गोजा बिदि लंपेन्ट गाननानै ना मोनगोन नोङो लंपेन्ट गाननानै ना मोनगोन सिङाव गानबोदोंब्रा जेखाय लाना फैबावो नै ना हमग्राफ्रा नै पुरा फैजोब्बाय आरो दायो नों मा लंपेन्ट गाननानै ना हमगोन नामा हा एसेल' हगार खम खुख'लांजोबो नङाबा खेवगासिनो दं सुइस गेटखौ लासै हगार माने खुरख'हैजोबो ना ना हमग्राफ्रा जमा फैदों नै दिकापुलियाव सुइस गेट बलायदों दिनै बोरो नोंहालाय जेयालाय नायनो फैदों जेखाय लाना फैबाय आरो ना हमनो गोदोर मोखां सुइखाय लाजों नै एब्रिया दे बारसिनदो सोरबा सादा जालायलायदों नायाथ' हमबाबो मोनबाया सासे मोनखादोंब्रा गं गोनांलायनायाबो ना गं गोनांलाय ना खालायबो दोनलायलायनो नोगोद गिनाय मोनदोंला बेखौ दे खेवद' बिराद गिदिर अयथासार गोथौ बारजुमलाय बा नायग्राफ्रा नायगोन ना हमगोन नोंसोरलाय हमगोनसो नोंसोर दा मोननै खुलिगोन नामा ना हमसे जोंखौनो लांजोबथारदो आरो जोंहाबो थाखोसो नागिरदों माबा मोनदो बान्दोनि नाखौ दैया गिदिरथार बा ना हमग्राफ्रा बिराद सियानलै खारलांजोबखाबायानो नै ओइ थिव दं माथो ओरै औवासिम खनायाव बा दै रानबानो हाबखागोन आरो बिसोरो सिंगि मागुरखौलाय
फुलि खांबाय लागाव बङाइगाव गबाय लाय रानगोन ओइ बांद्राय थिखोना नाखौ मोननाय नङा बैसिनाबो थांबाय माथो ओइ नै वा दै आरो गासिबो थांदों खनजाफैदो ओइ हमनोसै बिदा हमनोसै बारजुमदो दैयाव ना हमग्राफ्रा नै वा दैया बिराद स्पिड थांदों माथो वा दैया नै दे बारजुमगोरदो So guys and everyone, hello everyone, welcome back to my YouTube channel. Kapuriyaव दंफैयो आरोना दिनै स्केट बलायदों ओमफ्राय बिराद दाब गामिनिफ्राय गोजान जायगानिफ्राय ना हमनो फैदों बिथिं कार्बि आंलं क'क्राझार गोबां गोजाननिफ्राय फैदों आरोना मानसिफ्रा ना हमनो ओमफ्राय नै जोंहा फंबाय आगोमाबो दंफैयो बर'नि सासेल' नायल' जाल' आगोमा बिनि नामा नै मादैमोनाबो ना हमनो फैदों औ दे रेडि जाखादो दैया रानथ'वाखै दासो बलायदों आरोना सुइसगेटखौ ओइ थिथाव खर'थिं सोरबा लाङि साफैदोंमोनलै नैबेहाय नै ना हमग्राफ्रा नै आरो गोजौआ ना हमग्राफ्रा फुरा रेडि गासिबो खनानिफ्राय माने जमखादों आरोना फान सानाय बायदि दै रानबानो बारजुमखागोन होननाय बायदि बोसोरबा जाबायमोन आरोना बलायिया बे सुइसगेटखौ ना थानांगौ सेरबाफोर जानाय मा थाखायो थानायालाय एकदम बारलि सिन्थाय मोनो बेहाय मोननायालाय मागुर बारलि सल ओइ बेयावहाय नोगोर मोनो गेला बेखिनियाव ना हमग्राफ्रा नै ओइ आंगर निबाय आसला अपारेसन लायो दिनै लामा गुरनांबायना सोरबायदि मानसिया मोसौ हगारलायखोब्रा खानासो दोनबावदोंमोन खोमा बारियाव गावनि बारियाव खानानै लायाखै खानासो दोनबावदों बारियाव बिदि खानानै दोनोना उसखौ नायदो गय सिफायजोबनो नागिरदों खुलाफ्रा नुबाय दा लोगोफोर माने मोसौखौ माबायदि बारि खाना होयो जोंना माने गया बायजोबनांगौ आरोना गावसिना माने मोजां गावसिनाल' फिथाइफ्रा मोजां थायनांगौ गावसिनि बारिफ्राव खाना हैबा दा माबायदि मोनगोन बिसोरो साला बारि नुखानानै मोसौ खानानै होग्रा मोसौआथ' सिफायजोबो ना गय दंफांखौ दा गावसिनि बारिफ्राव बेफोरबायदि खाना हैब्ला जागोन आरोना गावसिनि बारिफ्राव खाना हैब्लाथ' ओरैबायदि दाय जागोन आरोना दा जोंहा बारा थाफैनाय जाया नालाय ओंखायनो बिराद मोजां मोनो बिसोरो जोंनि बारियाव मोसौ खानो साला इसां मोजां गय गायदों गय नुखानानैबो गय दंफाङाव मोसौ खाना होबा बे गया इसां मोजां गय दंफां गायखानाय नुनानैबो मोसौ खाना होयो मोसौ दिरुं खानबाथ' गया बायोना बेखौ मिथिनानै मानो बुजिया मानसिफ्रालाय गावनि बारिफ्राव खाना हैनांगौबा दायानो जागोन गावसिनियावबा जोंनिया माने गय दंफां गय नङा जाहैबाय आरोना गावसिनियाल' मोजां थायनांगौ गय दंफांफ्रा जोंना माने खेथि आबादफ्रा जेबो मोजां जानाङा बेनिखायनो बारि खाना होयो मोसौफोरखौ बिदिसो जायोलै मानसि मोजांफोरनि गियानफ्रा